जमदुवार बीटीसी बियाबनिफ्राय बीजेपीनि दाबिदार बिजाथि राहुल नार्जारि। जमदुवार बियाबनि रायजो राजाफ्रा बे खेबाव बिजाथि महरै हास्थायदों राहुल नार्जारिखौ। राहुल नार्जारिनि दैदेननायाव जमदुवार बियाबाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों बीजेपीनि गोहोआ। सिगांबोदों राहुल नार्जारिखौ मदद होनो जमदुवार बियाबनि रायजो राजाफ्रा। राहुल नार्जारि आरो बीजेपी दलनि फारसे बांसिनदों रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो फोथायनाय। क'क्राझार जिल्ला बीजेपीनि नेहाथारि राहुल नार्जारि थारैनो जमदुवार बियाबनि रायजो राजाफ्रा बे खेबाव राहुल नार्जारिखौ बियाबनिफ्राय बिजाथि महरै मोननो हास्थायनाया दिनैनि सानाव रोखा बेरखांदों। जाहोना जाबाय प्रफेसर राहुल नार्जारिनि गोसोआव रायजो राजाफोरनि फारसे सिबिनाय, मोजां मोननाय आरो अनसायनाय आखुथायखौ हमदांनो हादों जमदुवार बियाबनि रायजो राजाफ्रा। थारैनो राहुल नार्जारिया राजखान्थियाव आगान होयैनि 5 बोसोरसो सिगांनिफ्रायनो जमदुवार हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोबां अनसायलु खामानि मावबोबाय थादों। माब्लाबा गामियारि आइजोफोरखौ रांखान्थि बिथिङाव गोख्रों खालामनो दाउ फिसा, अमा फिसा राननानै होनाय, माब्लाबा दाउ अमा फिसिनायनि सायाव मावबादा खुंनाय, माब्लाबा गोरिब सुबुंफोरनि थाखाय बेसेन नाङै देहा आनजाद आरो देहा फाहामथाय बादा खुंनाय हाबाफारिखौ लाबोनानै रायजो राजाफोरनि मुलाम्फानि थाखाय सिबिथाय होबोदों। बेनि अनगायैबो लाइमोनफोरखौ गेलेमु बिथिङाव थुलुंगा होनायनि असिलायै जमदुवार हालामनि दाब दाब जायगाफोराव जोलुर बादायलायनाय, भलिबल बादायलायनाय हाबाफारि खुंबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेराफारसे दासान्दि जमदुवार बियाबनि दाब दाब गामिफोराव दावबायनानै गामियारि जेंनाफोरखौ रायजो राजाफोरजों सावरायनानै जेंना बोस्रांनानै होगासिनो थानायखौबो नुनो मोनगासिनो थादों। राहुल नार्जारिनि बेफोर सुबुं अनफावरि आरो सुबुं सिबिथाय आखुथाया रायजो राजाफोरनि गोसोआव जायगा आवग्रिनो हादों। लोगोसे बेफोरबायदि सुबुं सिबिथाय खामानि मावबोनायखौ नुनानै जमदुवार हालामनि रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो थुलुंगा होनायाव बे खेबाव राजखान्थियाव थानानै रायजो राजाफोरनि थाखाय बांसिन सिबिथाय होनो ओंखारदों राहुल नार्जारिया। लोगोसे फैगौ बीटीसी बिसायख'थियाव बीजेपी दलनि टिकेट लानानै जमदुवार बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनो इसारा होनायखौ नुनो मोन्दों। रायजो राजाफोरनि थुलुंगा होनाय बायदि फैगौ बीटीसी बिसायख'थियाव ओंखारनो साखाफारा जादों राहुल नार्जारिया। गमामायैनो थांनाय माखासे दानफोर सिगांनिफ्राय बीजेपी दलनि जानानै खामानि मावनायाव जमदुवार हालामनि रायजो राजाफ्रा राहुल नार्जारिखौ मदद होनो लोब लोब सिगांबोदों। मख'नाय जायोदि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बीजेपीनि आफादगिरि दिलीप शइकिया मोनहा फैगौ बीटीसी बिसायख'थियाव बीजेपी दलोआव गाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन बाथ्रा फोसावनायनि उनावनो गुबुन गुबुन दोलोजों लोगोसे बीजेपी दलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा बीटीसीनि गासैबो बियाबावनो गोख्रोङै खामानि मावगासिनो दं। बीटीसीनि गुबुन गुबुन बियाबफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि जमदुवार बियाबावबो बीजेपी दलनि थाखाय मोनसे मिजिं थिजाथाव बियाब जानानै दं। जाय बियाबनि रायजो राजाफ्रा बीजेपी दलनि फारसे अनसायनाय आरो फोथायनाया बांसिन जाबोदों।
प्रफेसर राहुल नार्जारीनि दैदेननायाव जमदुवार बियाबनि रायजो राजाफ्रा बीजेपी दोलोखौ मदद होनो आरो बिसायख'थियाव हेफाजाब होनो लोब लोब सिगांबोदों। थारैनो दासान्दि जमदुवार बियाबाव बीजेपी दोलोआ जेरैबायदि रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनदों बेखौ नोजोर होयोब्ला फैगौ बीटीसी बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि हेफाजाबजों बीजेपीनि बिजाथि जानो गोनां राहुल नार्जारीया जमदुवार बियाबाव गोरलैयै देरहानो हागोनखौ मिजिंथिनो हायो।